উচ্ছেদ হয়েছে এই 5 বছরও উচ্ছেদ হওয়া নাই কারো ঘর জ্বলা নাই ঘর জ্বলেছে নাকি কোনবা কিডন্যাপ হয়েছে নাকি কোনবা মরেছে नाকি गुबुन हारिनि थाखाय मोजां खामानि मावग्रा गुबुन हारिनि रावजों भाषाजोंनो सोंदों आरोना उच्चेद होइसे सोरखौ होखारदोंमोन बेबा बोसोराव होखाराखै नों प्रमद बर' रावबो सासेबो गुबुन हारिनि मानसिखौ होखाराखै नाथाय जोंनि बर'फोरखौ होखारदोंमोन बे भिडिअखौ नाय रायजोफोर होखारमारदोंमोन ना होखारमाराखैमोन बिसोरो बर'फोरखौ गुबुन हारिखौथ' होखाराखै बिसोर कारन गुबुन हारिखौ अनग्रा नंखाया हारिखौ थगायग्राखा नालाय ना मुंगुं रायजोफोर नाय भिडिअखौ बर'फोरखौ माबोरै आलाय सिलाय खालामदोंमोन दा गुबुन हारिखौ सोंथिदों सोरखौबा चेक खालामदोंमोन सोरखौबा मेगन मोदै गहोदोंमोन नामा नाथाय बर'फोरखौ मेगन मोदै गहोदोंमोन नाय प्रमद बर'आ सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै आं गोबां मानसिफोरा प्रमद बर'खौ सापर्ट खालामनानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला रागा जोङो आरोना बेफोर बाथ्राखौ मानो बुंनो गोनां होननानै नाथाय प्रमद बर' हारिखौ थगायनानै जे बेसेबां लुथिना जाखो हारिखौ फाननानै जाथिनि बे सोमावसारनाय जोंनि बड'लेण्ड मोन्थाइखौ फाननानै जाबाय बिनि उनाव मा बुंदों दिनै सोरखौबा चेक खालामदों नामा गुबुन हारिफोरखौ खालामाखै बर'खौ खालामदों सोरबा थैनांदोंमोन होनब्ला थैनायखौ जों दिन्थिनो हायो हा जनक जोंसारमोनखौ जों बुंनो हायो नोंनि एग्रिमेन्टनि उनावथ' थैदों बिसोरो ना थ' बेबादि आरोना जाथायफोरा दिनै जोबोद दुखु मोनदों आरोना प्रमद बर'आ सासे हारिनि मोनसे गोजौ लेभेल सोमावसारनायनि मोनसे आगानखौ बिनिनो खर' जानानै दिन्थिफ्लानानै हारिखौ जे बेसेबां गाख्लायनानै गालांफिनखो गाख्लायनानै गालांफिनखो बिनि बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो दङ माबा मोनसे मोननो थाखाय मन्त्रि एमएलए एमपि जानो थाखाय जों सोमावसाराखै मोननायाबो दङ जुदि आखरे आखरे जाफुङाबा सुइसाइड जागोन होननाय भिडिअफोराबो दङ गासिबो दङ नोंथांमोना भिडिअखौ दायो नायलांजोब दुखु मोनो आरो बेफोरबायदि हारिखौ थगायग्रा लिडारफोरखौ नुयोबा रागाबो जोङो बोरैबा आंथ' जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम प्रमद बर'नि थाखाय भट होआ इउपिपिएलआव जेब्ला इउपिपिएलआव प्रमद बर'मोन बादि थगायसुला मानसिफ्रा गैया जागोन ना आउट जागोन गुबुन मोजां दैदेनगिरिफोर हारिनि थाखाय मावनो ओंखारग्राफ्रा जागोन ना अब्लानासो भट मोनगोन इउपिपिएलआ जोंफोरनिफ्राय नङाब्ला मालाबाबो भट मोना इउपिपिएलनि भट होआ थैजासिम प्रमद बर'मोन बादिया लिडाराव थायोब्ला थगायसुला मानसिफोरखौ जों मालाबाबो गाहाम मोना नांगौबा जोंनो लागै हाग्रामा महिलारि सारानो थिग जोंनो लागै मोनसे गोहो बोलोखौ लानानै फैदोंमोन आरोना बे 6 शिड्युल पावारफोरखौ लानानै जों बिनि सायावनो सापर्ट दङ हाग्रामा सारजों सुइजारलेण्ड ইয়াতে বনাব বিচাৰিছো তাতে যোৱা নহয় হাগ্ৰামা মহিলাৰী দুটা জন্ম পাব লাগিব তেতিয়াই বুজি পাব যে মই কি সুইজাৰলেণ্ডৰ কথা কৈছো তো সুইজাৰলেণ্ডটো মই তাতে যাই সুইজাৰলেণ্ডটো কোৱা নাই সুইজাৰলেণ্ডৰ গোটেই পৃথিৱীৰ মানুহে সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে কি বুজে যি অঞ্চলটো শান্তি যি অঞ্চলটো নিৰাপদ য'ত মানুহে কোনো ভয় শংকা নোহাকে মুক্ত মনেৰে মুক্ত মানে বিচৰণ কৰিব পাৰে সেইটো হ'ল সুইজাৰলেণ্ড আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী দিনত মানুহবিলাকে ৰাতিত ওলাবলৈ ভয় কৰিছিলে এস্কৰ্ট নোহোৱাকে নেতাবিলাক আহিবলৈ ভয় কৰিছিলে আজি তেখেতে নিজেও মটৰচাইকেল লৈ ঘূৰিব পৰা এটা পৰিৱেশ হ'ল সেইটোৱে সুইজাৰলেণ্ড 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै दा जोंनि आन्दोलनाव जों बेबायदि गोबां नुबोदों सोरबा माने आं आखाइ दानस'ना लागोन उमुक जायोबा आसि दानस'ना लागोन सोरबा माबा माबि बिनिख्रुइबो बांसिन बुंनायबो नुबोदों আমি তেনেকা কৰিবলৈ হলে মানে বিজনেস কৰিব গলো হয়
সমাজ সেৱা কৰিবলৈ নাহিলে হয় টকা যদি লাগে বিজনেছ কৰক সমাজ সেৱা কৰিবলৈ আহিলে টকা পইচাৰ কথা নাই গতিকে বিটিআৰ চৰকাৰৰ এই 4 বছৰত এটা টাকাও লাইবিলিটি হোৱা নাই ধাৰ হোৱা নাই আৰু কোনোবাই কৈছে যে পইচা ঘূৰি গৈছে আজি এজি ৰিপৰ্টবিলাক চাওক কত আঠানা পইচাও ঘূৰি যোৱা নাই नोंथांमोना खोनाबाय प्रमद बर'आ समाज सिबिनो थाखायसो राजखान्थियाव फैदों आरोना रायजो राजाखौ अनसायनो थाखायसो जे गावआ जे सिबाव थानानै बेसेबां थाखा लुथिनानै हा बिल्डिं लुदों बेखौ बे दिन्थिनानै लाया आरोना रायजो राजाखौ थाखायनानै जानायखौ जों बयबो नुदों बहानि थाखा मोननानै बिल्डिं लुदों हा बायदों आरोना बे CMनि दरमाहाया बेसेबां नोंथांमोना बयबो मिथिखायो ना बेसेबां मोनो MCLAनि दरमाहाया बेजों बिल्डिं गेदेर लुनो हागोन नामा ना हा बायनो हागोन नामा क'क्राझाराव रङियायाव ना हेलिकप्टार बिरहोनो हागोन नामा बे हेलिकप्टारखौ दायो मानि फैसाजों बिरहोदों बेलाय रायजो राजानि सफैनाय फैसाजों ना गावनि पकेटनिजों ना हाग्रामा बायदि हा फाननानै हेलिकप्टार बिरहोदों बियो बेसेबां जे थगायनानै जागासिनो थगायसुला प्रमद बर' आरो बिनि सेलाफ्रा रायजो राजाफ्रा एसे सानदो एबाराव ना सानदो 17 बोसोर हाग्रामाया जेसेबांखिनि सालायबोदोंमोन बिसोरो बे 4 बोसोर 5 बोसोरावनो धंस खालामजोब्बाय आरोना जोंनि BTC BTRखौ ना डिपार्टमेन्ट लांफिनायखौ लांफिनाखै होनबाय थादों माथो जोंनि बाला अन्थाइनि रेभिनिउफोरालाय ना हानि रेभिनिउफोरा मा जाजोबखो जोंनिया सोंथि सोंनो गोनां जायो दिनै रायजो राजाफ्रा आरोना थ' बिनिखायनो आंनि नोजोराव प्रमद बर'आ सासे नम्बर 1 थगायबाय बर' हारिखौ थ' भिडिअखौ आं बेसेबां फोजोबबाय